नोंथ' बिदि लोंनानै जानानै जाफ्लाङाखैना आंनि साननायावबा आरो बेखायनो नोङो हायोबा रनजयखौहाय केस हो बेबादि सिरि सिरि थानानै बेबादि सिरि सिरि गाबबाय थानानै जेबो जाया मिन्थिबायना बेखायनो केस हो नोङो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बांसिन लफिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनांखाबाय जानांगौ दायो रिस्मा नार्जारि सिस्टारा सानु खेमफ्राइनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो बे भिडिअखौहाय सानु खेमफ्राइनि बागै लाबोदों आरो दुखु दामोन आङो लाबोनो सानाखैमोन नाथाय नोंनि दुखु जाबाय थानाय नोंनि गाबबाय थानायखौ नुनानै आङो गोसोआव एसे दुखु मोनफानाय फैनानैहाय भिडिअखौहाय लाबोनाय जादों आरो अन्नानै बुंनायफोरखौहाय दुखु दामोन आङो बेखौनो बुंगोन आरो हायोबा नोङो रनजयखौहाय केस हो आरो सानु खेमफ्राइ बेबादि सिरि सिरि थानानै बेबादि सिरि सिरि गाबबाय थानानै जेबो जाया मिन्थिबायना बेखायनो केस हो नोङो मानो गाबबाय थादों गाव हारसिंनो जाम्बि नामा नोंलाय नोंथ' नों रनजयजोंहाय भाइराल जानाय भिडिअखौहाय नोङो बुंदोंना लोंनानै जानानैसो जाफ्लांनाय होननानै बुंदोंना नोङो आरे हिन्जाव मानसिया मानो बेलेग हौवा मानसिजों मानो लोंफानांगौ मानो जाफानांगौ बेसो दा बाथ्राया आरो हिन्जाव मानसिया मानो हौवाफोरजों एनि टाइम मानो लोगो जाबाय थानांगौ बेसो फैदों बाथ्राया आरो नोंसोरो मुलि बेफारि मावलायलायो नोंसोरो मावदो दे माव नोंसोर मावनायखौ जेबो बुङा मावनानै जाखानांगौ नालाय मावनानै जा आरो रावबो जेबो बुङा बे मावनानै जानायखौ मावदो जादो सान हाबनायजों लोगोसे न'आव फैदो फिसा फिसौ दं फिसाफोरजों थादो संदो खावदो जादो फिसायफोरजों थादो मानोथो सानथ्रोब हरथ्रोब सान हाबलायलायनाय बेबादि मालाय हौवाजोंहाय लोंफानानै जाफानानै मानो देहानि सोमोन्दै लाखिनांगौ लोंबा जाबा बेफोरबायदि देहानि सोमोन्दै गेलेनांगौ नामा हिन्जाव मानसिया गथायाबा माब्लाबाबो हौवाफोरा गुबुन हौवाफोरा नोंनि देहा सोलेरजों गेलेनो साहस मोना आरो गेलेनोबो हाया मिन्थिबायना नोङो रनजयखौ मोजां मोननायखायसो रनजयआ बेफोरबायदि देहानि सोमोन्दैहाय मावनो हादों भिडिअ लालायलायनो हादों भिडिअ भाइराल खालामलायनो हादों मिन्थिबायना बे लोंनानै जानानै जाफ्लांनाय भाइराल भिडिअखौ नुखानानै नोङो मानो रनजयखौ मानो एसेबो जेबो बुङासै जेबो डिसिसन लायासै बेसो बाथ्राया मानो जेबो बुङासै नोंथ' बिदि लोंनानै जानानै जाफ्लाङाखैना आंनि साननायावबा आरो बेखायनो नोङो हायोबा रनजयखौहाय केस हो बेबादि सिरि सिरि थानानै बेबादि सिरि सिरि गाबबाय थानानै जेबो जाया मिन्थिबायना बेखायनो केस हो नोङो